थांलायनोसै आरोना दिनै लास्ट लोखि फुजा लास्ट डे दिनै बिनिफ्राय थांलायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय था जोंनि समखं तिनालियाव लोखि फुजाया माबायदि जायो आरो दिनै सोर सोर फैयो नायलांबाय थादो फुजा नायग्राफोरा ओरैबायदि थाबायग्राया थाबायदो गारिजों थांग्राया थांदो आरोना डेन्जारसो ओमफ्राय जोंबो थाबायगासिनो आरो दा दिनै लास्ट ना बिराद मानसि जाखागोन ढेर मानसि थाबायदो ओरैबायदि मानसि दिनबा हले थाबायनो जायगाखौनो मोननाय नङा वाह लामाया जाम जालायलायदोलै आयो फुजाथिलि सहैयाखैनो ओरैबायदि गारि माने लामायानो गैया बेसेबा गोलावनिफ्रायनो ब्लक ओरैबायदि लोगोफोर लामायानो गैला नै फुजानि बेसेबा गोजानहालागै बेफोरबायदि गारि आरोना माने थाबायनो लामायानो गैया नै जों हाग्रा हाग्रा थाबायदो नै ओरैबायदि मानसि माने नै लोगोफोर ओरैबायदि मानसि ओरैबायदि गारि आरोना जेने तेने सौसे सौसे फुजाथिलि सफैहांबाय दायो थांबाय थालायनोसै आरोना हेल' फाइनालि लोखि फुजा सफैबाय लोगोफोर नै लोगोफोर आङो खैदिनमान खुलुमाखैमोन आरोना दिनै लास्ट बेनिफ्राय दिनैहाय खुलुमनोसै आरोना लास्टबाबो लास्टनि लास्ट लोखि खुलुमनोसै दिनै ओरैबायदि मानसि आरोना खुलुमखांबाय नै लोगोफोर दिनबा हले माने नै लोगोफोर इयावहाय टिकेट दाननानै फट' शुट खालामनो हागोन आरोना आं साफायालै लास्ट सुयो आङो सिङावहाय मोजां दङ आरोना सिनारि बेनिफ्राय फट' शुट खालामनो थाखाय टिकेट लानांगौ इयाव टिकेटआ बेसेथाय आं मिथिया आरोना फट' साफायसोदो मालाय लोगोफोरा लटारी आयो सौसिनोबो जायगा गैयालै दिनबा हले मबाइल सबाइल गोलैनानै बायलायलांगोनसो दा बारा भिडिअ लाजानाय नङा मा मोनसेथ' थांना आरोना एखेबारे खस्थ'थार थाबायनो जायगाखौनो मोना थेवब्लाबो सौसे सौसे थांगासिनो आरो जोङो आं आरो लोगो सानै दा बैथिंजाय गथ' फिसाफोरनि खेला दं आरोना बेवहाय एसे नायहैनोसै बिथिं हाउस साइकेल दङ बे न' सिङावथ' हाबनोनो हाया आरोना बे न' सिङाव माने ओरैबायदि फुल मानसि हाबनो हाया हाबला आरोना बेवहाय जों ओरै मोसानायखौ नायहैनोसै दा बाबारे सौसिलांनो हागोन ना बिथिं बे साइडथिं
सिंफ्राव थाङाखैनो आरोना जोङो ओरैबायदि मानसि जायखिजाया बेरायग्रानि आरो যদি নাই পৰৱৰ্তী সময়ত আমাৰ সাংস্কৃতিক উপ সমিতিৰ পৰা দ্বিতীয় পুৰস্কাৰ বিজয়ী মিছ সানিয়া তাই বিজয়ী টিনা তায়ুং গোগামুখৰ পৰা পুৰস্কাৰটি গ্ৰহণ কৰিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ TMPKৰ কেন্দ্ৰীয় সদস্য অমৃত কুম্বাং ডাঙৰীয়াৰ হাতৰ পৰা গ্ৰহণ কৰিবলৈ আমি অনুৰোধ জনাইছোঁ কমলা পেগুচাৰৰ হাতৰ পৰা তেখেতসকলৰ মানস এইবাৰ আমি আমাৰ Iting थांबाय iting ओंखारनो हाया iting थांबाय iting ओंखारनो हाया लोगोफोर माबायदि मानसि देलायग्रा बायनोबाबो जायगा गैया आरोना लोगोफोर एखेबारे फुल मानसि सेरे भल बिखि नहीं है वो खाने पूरी ayo नाला नारलि थाबायनो जायगायानो गैया आरोना लोगोफोर माने एखेबारे थांनोनो गिनाय जाबाय हाबलांनोनो गिनाय जाबाय आरोना एखेबारे थाबायनो जायगा गैया जिबायदि नारला नारसिखा बेनिफ्राय जोङो दा दसे थानानै थांसै आरोना एखेबारे जायगाबो गैया माबो गैया बिराद डिस्टार्ब मोनबाय ना मिटापान जानोसै लोगोफोर दायो ससमा नायनि लोगोफोर ससमा ससमा गंसे लानोसै लोगोफोर स्कुटि सालायबाथाय नांगौ जायो नालाय ओंखायनो गंसे लानोसै आरो আমন্ত্ৰণ কৰাৰ কাৰণে সংখং লক্ষী পূজা কমিটিলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ আৰু মই আশা